Bodoland Engkhong televisionनि Bodoland बिसायख'थिनि अपारेशन दा जों दङ जिदाइन माना सेरफां बियाबाव BPF नि बिजाथि धनन्जय बसुमतारीनि न'आव जों दिनै बिथांजों सावरायनि बिथांनि जिउनि बाथ्रा आरो फैगौ बड'लेण्ड बिसायख'थियाव बिथांनि दावहा आरो बिथाङा गावनि जिउआव मोनबोनाय माखासे रोंमोनथाय लोगोसेनो उन जिउनि हाबाफारि जों बिनि सावरायनि गिबियावनो जों बिथांनो खुलुमनाय होदों आरो सिबिनाय होदों खुलुमबाय खुलुमबाय नोंथाङा सासे जाफुंसार फालांगिरि लोगोसेनो मैखोम आबादारि आरोबाव गोबांथार बिफानाव नोंथाङा कन्ट्रेक्टरनि लाइसेन्स दं होननानै मिथिनो जादों नोंथाङा बुंनो थाङोब्ला सासे माने रोहो सम्पथिनि बिगोमा सुबुं होमब्लाबो नोंथाङा बड'लेण्डनि बिसायख'थिनि थिलियाव आगान होनो लागै हमदों राजखान्थिनि थिलियाव नोंथाङा आगान होनानैहाय मा खालामनो सानदों बिनि सायाव जों मिथिना लागोन गिबियावनो जों नोंथांनि उन्दै समनि बाथ्रा आरो नोंथाङा दा समसिमनि जिउआव मोनबोनाय रोंमोनथाय बिनि सायाव जोङो मिथिना लाग्रोनि बिनि उनाव जों फैगोन राजखान्थिनि थिलियाव दा नोंथाङा बुंदों नोंथांनि उन्दै समनिफ्राय दा समसिमनि जिउनि बाथ्रा गिबियावनो इंखं चेनेलनिसिम खुलुमनाय थाबाय खोथाया जाहैबाय आं आसलथे आं उन्दै समनिफ्रायनो सासे आबादारि हिसाबै ओनसोलाव सिनायजाबोदों आं एकदमबारे सिगांनि खालाव आं जेब्ला आंनि न'आ एकदम हाग्रा सेरावमोन दला सावरं होननाय गामियाव आं जोनोम मोनदों बेयावनो आङो LP स्कुलखौ पास खालामनानै पानबारि हाइ स्कुलाव फैनो हादों किन्तु बै समनि अबस्था जों जेब्ला दला सावरंनिफ्राय पानबारि हाइ स्कुल फैनाय अबस्थायाव जों गामसा गाननानै फैनांगौमोन लंपेन्ट गाननायनि परिस्थिति गैयामोन जिहेतु लामाया गासिबो हाब्रुजोबमोन बे लामायाव साइकेल सालायबोनो हानाय क्षमता जोंनाव गैयामोन बेबायदि बहुत खस्थ' मस्थ'यै जोङो हालौनानै फुङाव हालौबाय बे फुङावनो दुब्लि बारियावनो जों दुगैबोबाय दुगैनानै हेफाजाब गामसा लाबाय लेखा लाबाय फरायसालियाव फैयोमोन जों बेबायदिनो खस्थ' मस्थ' आं मेट्रिकखौ पास खालामो पानबारि हाइ स्कुलनिफ्रायनो आं गोबां शिक्षा लानो हायाखै बेनिफ्राय आङो बिजनि कलेजाव नाम लगायदों बे बिजनि कलेजनिफ्राय उनावहाय आं हाबा खालामनानै बे संसारनि माबायाव गोमोनानै थादों आरो ओमफ्राय दा आं मेन खारना जाहैबाय आंना आबादारि आं बै समनिफ्रायनो गामिनि बे गामि इसिबां बाय बाहागि ओनसोलनि जिथु मानसिफोर बिसोरजों आङो आबादारिखौ फोरोंबोनानै बा सोलोंबोनानै दिनैसिम बे पर्जायाव फैदों आरोखि बेखिनियानो बोरै थिकादार जाबोखो आसलथे आङो फार्स्टआव थिकादार नङामोन आं मोनसे स्कुलाव आङो 9 बोसोर साख्रि मावदों साख्रि माने ओरैनो माने दरमाहा गैया आङो ओरैनो खाथिबोदों बिनि उनावहाय आं नुबाय आङो मेइन सिमाङा ओरैमोन आरोखि सिगाङावहाय आं जेब्ला मोसौजों हालौवोमोन मोसौजों हालौनाय समाव आं सानोमोन आं बोरैबा खस्थ' खालामनानै गंसे पावार टिलार बायनो हायोब्ला आङो दिनैनि जि आबाद मावनाय बे आबादखौ आं एसे गोजौआव लांनो हागौमोन बे सिमाङा आंनाव दङमोन आं बेबायदि नाजायै बोरैबा हादोंमोनबो आरोखि ट्रेक्टरखौ पावार टिलारखौ बायनो हादोंमोन आं पावार टिलार बायखांनानै उनावहाय गोबां आबाद आं दिहुनबाय बाजाराव फानबाय बिनिफ्रायनो आंनि जिथु सम्पति दिनै एसे गाबोन एसे बारायबोबाय उनावहाय आं बिराद मोनसे बेनाना टेक्न'लजिनिफ्राय मोनसे थालिर बागान मावबाय आं बे थालिर बागान मावनायाव ओरैबायदि मोजां मोनसे प्रफिटेबल मोनसे आबाद आं सानना लाबाय बेखौ आं फानहैनानैनो सरकारनिजों मोनसे सिनाय जाबाय आं लोगोसे बेयावनो आङो गंसे ट्रेक्टर पावार टिलार नङा ट्रेक्टर गिदिर गंसे फ्रि मोनबाय आं एवार्ड हिसाबै मोनबाय आरोखि गभर्नमेन्टनिफ्राय बेनाना टेक्न'लजि मिसननिफ्राय आरोखि बेयाव आङो बिराद मोनसे गोजोननाय फैदों बेयावनो आंनि माबाया आपग्रेड जादों आरो लोगोसे आंल' नङा गथै पानबारि ओनसोलावनो मोनसे थालिर खेथि मावनानै जे मानसिया मुलाम्फा मोननो हायो गिदिर जानो हायो बिनि मेसेजखौबो आं बयनोबो होनो हादों आरो दिनैहाय बेबायदिनो जोंनियाव आबादा जौगाबोदों आरोखि बेनिफ्राय लोगो सानबाय एसे फैसाया जाबाय नालाय सानबाय आं एसे आरो गोबाव थांबावनो हायो नामा आं मिथिगौ
जायहा लब गैया बेहा जिबनाव उन्नतिबो गैया आं बेखायनो मोनसे साननानै मथा मथि 1992 ना 93 सोआवनो आङो कन्स्ट्राक्टर रेजिस्ट्रेसन खालामना लादों आरोखि बेयाव आं PWD आवबो फार्स्ट क्लास इरिगेसनावबो फार्स्ट क्लास बिल्डिंआवबो फार्स्ट क्लास PH आव फार्स्ट क्लास बेबायदि खालामनानै लादों आरोखि आं बेबायदिनो थिखादार खामानिखौबो मावबोदों थिखादार खामानि मावदोंब्लाबो आङो बांसिनै आं बे आबादावसो बांसिन टाइम होदों आरो सामाजिक खामानियावसो आं बांसिन टाइम होबोदों आरोखि बेखिनियानो गुबुन फालांगि गुबुन फालांगियाथ' एसे एनै दङ जेरै आं गय बेफारिबो मावदोंमोन गय बेफारजों लोगोसे माने फाथो बेसर बेबायदि एसे आं मावबोदोंमोन आरोखि दिनै बे बुस्थुआ गैला जोबजोब्बाय आरोखि नोंथाङा गोबांथार माने गारिबो बायनानैहाय बेखौ भारा मारिनाय मिथिनो मोनदों आंहा जेब्ला फार्स्ट बिजनेसआनो आंनिया बे थालांखादों डिसि अफिसाव CI अपारेसननि मोनसे थायो बिसिनाव CI अपारेसन ओमफ्राय ल' एन्ड अर्डार बिदि मोनसे गारि लायोमोन बिसोरो बेयाव आंहा गंब्रै गंबासो गारि दंमोन गंब्रै गंबासो गारिखौ आङो बे CRP आर्मिफोरनो हरनानै आं मान्थलि मोनसे रेन्ट मोनोमोन आरोखि आरो बेजों लोगोसे जेसेबां बे जोंनि एरियायाव आर्मि केम्प CRP केम्प SSB केम्प दंमोन बेफोरावबो माबा मोनसे माबा मा होनो बेखौ पावार साप्लाइ इलेक्ट्रिक बे मा होनो जेनेरेटरखौ आं बिसोरनो भारा होनानै बिसोरनिफ्रायबो आङो मान्थलि मासुल मोनोमोन आरोखि बेनिफ्रायबो आंहा मोनसे मुलाम्फा मोनोमोन आथिखालाव मेइन बिजनेस नोंथांनो मा दं दिनैनि दिनाव दिनैनि दिनाव आंहा बिजनेसा एक नम्बरावनो आंहा फार्म दं आंहा मोसौनि फार्म दं मैसोनि फार्म दं अमानि फार्म दं दाउनि माने हांसोनि फार्म दं बोरमानि फार्म दं बेफोर गासैबो फार्मखौ आं दिनै सामलायनानै सोलिगासिनो दं दिनै आंनि मान्थलि इनकामा मिनिमाम 1 निफ्राय 2 लाख थाखा आंहा मोनगासिनो दंखायो आं बेजों सोलिगासिनो दं आरोखि थालिर बागान दं थालिराथ' मर देन दिनैनि दिनावहाय आं 70 निफ्राय 75 बिगासो दं दाबो आंहा राबार बागान दं लेबु बागान दं बेफोरखौ आं सालायनानै जागासिनो आरोखि दंफां बागानाबो दं गाम्बारि राबार बागान दं गाम्बारि बागानाबो मिनिमाम दं आरोखि बारा बुरजा गैया माने बुंनो थाङोब्ला नोंथाङा माने गासिबो दिगावनो आबादनि दिगावनो नोंथाङा नांथाबनानै दङ आरो बेजों मोनसे सार्भाइभ फेमिलि आरो बेजों लोगोसे आंहा मोनसे FPC होननाय दं बुरै दैसा FPC बेनिबो आङो सिगनेटरिस डाइरेक्टर मा बियो बे मोनसे कम्पानि BTC गभर्नमेन्टनि आन्डाराव जोंहा FPC दङ माने फार्मार प्रडिउसार कम्पानि मोनसे कम्पानि एकआव मा खामानि मावो बियो बे ओनसोलाव जेसेबांबो आबादारिफोर मावदोंमोन जों मोनसे बुस्थु एबार मोनसे प्रजेक्ट लादों जेराव रनजित साबवान होननाय बे रनजित साबवान माइखौ जोङो आबादारिफोरनो गायनो हरदों गायनो हरनाय समावनो मोनसे एग्रिमेन्ट खालामखादोंमोन जोङो जे नोंथाङा नैबे जोलैखौ लां आंनिफ्राय जोंनि जिथु गाइडलाइन कम्पानिनि जिथु गाइडलाइन बे गाइडलाइन मथे नोंथांमोना गायनांगोन फैसा नाङा बे जिथु माइ जोलै हरनायाव जों फैसा गरसेबो लायाखै बिथांमोननिफ्राय खिन्थु जोंहा मोनसे गाइडलाइन होदों जे बे नैबे सिस्टेमावबो माइखौ गायनांगोन आनिफ्राय बे माइखौ नोंसोर मोनजाया जानो मोना खारना जाहैबाय बे जोलै आरो बाजाराव दिनैनि बाजाराव माइनि दामा 500 निफ्राय 600 जों बिथांमोननिफ्राय 800 थाखा होनानै रेट खाखानानै फैसाखौ होखानाय जादों माइखौ बायफिनजोबगोन 800 थाखा रेटआव जि रेटआ नाखि बाजाराव बे रेटआनो गैया थेवब्लाबो जों बिथांमोननिफ्राय 800 थाखायै बायगोन होननानै जोङो खोथा होनानै एग्रिमेन्ट खालामनानै माइखौ गायहोदों बे माइखौ मा खालामगोन नोंथांमोना बे माइखौ जों कमप्लिट पेकेट खालामजोब्बाय बेखौ पेकेट खालामनानै BTC गभर्नमेन्टआ लांनायनि प्लेनिं खालामगासिनो दङ बेखौ लांनानै बे आबादारिफोरनो हरसिगोन आरोखि एकदम सार्टिफाइड बिसोरबो फ्रि रानहैगोन बे गभर्नमेन्टनि खोथा जाहैबाय नोंथांमोना मा मोनगोन बेलाय जोङो BTCनिफ्राय जों जेबो मोनला जों मिनिमाम जों जिथु 800 थाखाय बायदों जोंबो बिसोरनो माबा मोनसे मोजां रेट लानानै जों माबा मोनसे मुलाम्फा मोननानै जोंहा बेयाव मोनसिगोन आरोखि माने बिजनेस प्रमोट खालामनाय जागोन आरोखि औ आनिफ्राय जायफोर माने फार्मारफ्रा बे कम्पानियाव हाबगोन जायफोर फार्मारफ्रा जों बे कम्पानियाव हाबगोन बेयो 1000 थाखा करि जोंनियाव मेम्बारशिप नङा बे बुस्थुआ गावनि बिजनेस शेयार लानो हागोन आरोखि जोंनि कम्पानिया बे FPC कम्पानिया बेसेबां लाब मोनगोन बे लाबनि सायाव बियो 10% प्रफिट बे मोनफागोन शेयार जागोन
10% शेयार बे मोनगोन आरोखि जे गाव माइखौबो हरबाय माइ हरनायावबो बेहा लाब मोनबाय प्लास जों माइखौ मार्केट खालामनानै इसेबां थाखा मोनदों बे मार्केटनि सायाव बे 10% बेनिफिटखौ मोनफागोन आरोखि बेबायदिनो जोंनियाव मानास सेरफाङाव मर देन मथा मथि 1000 फार्मार्स जोंनियाव रेजिस्ट्रेसन दं दा आरोखि नोंथांनाव जिबायदि बिजनेसनि लामा दं होननानै नोंथां बुंनानै लाबाय बोसोराव नोंथांनि खामायनाया खमैबो क्ररनि बारै नङा बिदि थांद्राया दा नोंथाङा इसिबां मोजां बिजनेस खालामबाय थादों राजखान्थि दङ बे लुबैखो आसलथे आंनि पेसाया राजनिथि नङामोन आंहा सिगाङावबो मोनसे बेबायदि सिमां गैखायामोन जे आं राजनिथि हिसाबै बा आं माने समाजनि खामानि मावगोन राजनिथि हिसाबै आं मावा आं बेखौ सानना लाबाय थादोंमोन नाथाय फैयै फैयै जोंनि मानास सेरफांनि अबस्थाया एसे गाज्रि हालोदाव थांबायमोन आरोखि जे आगोलनि जिथु जों माने बिटिसि इलेक्सन बे इलेक्सनाव BPF हान्जाया जेननो गोनां जादों दुर्भाग्यजनक बेखौ नुनानै बोरैब्ला आपग्रेड खालामनो हायो नामा मानास सेरफांखौ बोरैबा BPFनि आवथायाव लाबोफिननो हायो नामा BPF दोलोनि केन्डिडेटखौ देरहाहोफिननो हायो नामा बे खोथाखौ रायजोफोरा बधै सिन्था खालामदों खोमा सिन्था खालामनानै बेलायाव आंखौ गोबां नारसिनदों आरोखि खिन्थु आङो खुनुदिनबो सिखार खालामाखैमोन आङो केन्डिडेट हिसाबै खामानि मावा नांगौब्ला आङो सासे मानसि हिसाबै बा हिसाबैनो मावगोन होननानै आं खोथा होदोंमोन लाया होननानै आङो गोबां दिन साइड जानानै थादोंमोन थ' बे आंखौ नारसिननाया जोबाखैमोन आरोखि आरो मोनसे समाव ओरैबायदि अबस्था फैबावबाय माने आंखौ गाज्रि फाज्रि रायबाय आरोखि नों मा खारनाव लाया आं सानदोंमोन राजनिथि गेलेनानै आं समाज सिबिनो हानाय नङा आं दिनैहाय आंनि खामायजों सोरबा सासेनो सोरबा हाबानि नामाव सोरबा बेमारिनि नामाव सोरबा साद्धनि नामाव आं थाखा हरोब्ला मोनसे सन्मान मोनोमोन आंहा दिनै राजनिथियाव देरहाखांनायनि उनाव बे सन्मानखौ आं मोननाय नङा मानो मोननाय नङा बे रायजो राजा बेखौसो बुंगोन आंखौ जे बियो गावनि थाखाखौ हराखै सालाया सरकारनि ओरै खालामनानैसो जोङो थाखाखौ हरदों गावनि खामायनि थाखाखौ हराखै बे खोथाखौ आं बुंगोन बेखायनो बेफोर खामानिखौ आं बारा फसायामोन बे फसायैनि थाखाय आङो हाग्रायावबो मथा मथि 7 दिनसो खारखोमानानै थाहैदों आं लाला होननानै जाहाथे बै टिकेट होनायनि समा बारो खोमा होननानै आं हाग्रायावबो खारना थाहैदोंमोन आं हाग्रायाव खारना थासेयावबो आं गवाखैसै उनावहाय आंखौ गोबां मानसिया बुंबाय दे खुनुरुखुम बेजोंबो समाजनि खामानि मावनो हायो नों मोजां खामानि मावनो हागोन नोंहा जिहेतु अभाब गैला रायजोनि अभाबखौ नों सुफुंनो हागोन बेखौ होननानै आंखौ गोबां बुंनायाव आङो लास्टआव दे बिदिब्लालाय जानोसै होननानै थांनाय 8 थारिख 8 ना 6 थारिखआवसो आं लास्ट अबस्थायाव मोनसे एप्लिकेसन 8 मार्च औ एप्लिकेसन होदों आरोखि एकदम लास्ट अबस्थायाव आं एप्लिकेसनखौ होदों एप्लिकेसन होनाय लोगो लोगो होनायनि उनावहायनो दानि BPF दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सारा टिकेटखौ आंनोनो होनायसै आंबो मानिनानै लाबाय आरोखि बे हिसाबै आं नमिनेसन बोहैबाय राजखान्थिनि थिलियाव फैयोब्ला नोंथाङा बदनामनि बाहागोआरि जागोन होननानै मिथिखागौ नोंथाङा बारसोमनो गोनां जादों रायजो राजा नारसिननाय होननानै नोंथाङा बुंदों दा नोंथाङा दाबो खारख'नो हागौ ना आंथ' दिनैनि दिनाव खारखोमानायनि खोथा गैला जिहेथु आं गनायनानै लाबाय देरहाखांनायनि उनावहाय नोंथाङा खारख'नो हागौ ना बेथ' जानो हाया आंहा गोदोनिफ्रायबो आं लायैनि थाखायसो खारखोमादों लाया होननानैसो मोनखांनायनि उनावहाय खारखोमानायनि खोथा गैया आरोखि दा नोंथाङा BPF-आवसो मानो जइन जादों दस्रा आफादबो दंमोन पलिटिकेल पार्टि दंमोन जेरैहाय BJP दं EPPL दं आरो गोबांथार नेसनेल रिजनेल पार्टिफोर दङ BPF-खौ नोंथाङा फसंथान खालामो मानो दिनैनि दिनावहाय BTC-आव डेभेलप मावनो हानाय क्षमतायानो आंनि नोजोराव BPF-ल' BPF-नि बादै गुबुन संगठना रायजोनि खामानि मावनो हागोन आं बेखौ नुहुराखै
एग्जाम्पल दिनै बे सरकार दानायाबाथ' जों रायजोनि जेबो खामानि मावनो हाया गतिके हाग्रामाया बिपिएफ दोलोआ सरकारखौ दाखाथारगोन आं बेखौ नुहुरखादों जायनि थाखाय आङो बे दोलाव टिकेटखौ लानानै गेलेनो गोनां जादों बिटिआर सुक्ति जानायनि उनाव दिनैनि समाव इउपिपिएलखौ रायजो राजाया बजबनो जोबोरैनो हांखुर जादों इउपिपिएलनि गासैबो केन्डिडेटफ्रानो बे खेबाव देरहानायनि मिजिं लादों आरो देरहागोनाबो रोखा जानानै फैदों मानो होननानै बुङोब्ला बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बर'फोरनि गेजेराव मोनसे गोजोन खौसेथि आरो जौगासारनायनि बिथिङाव फैबाय थादों लोगोसेनो इउपिपिएलआनो सरकार दागोन प्रमद बर'नि दैदेननायावहाय बे बिटिसि सरकार जागोनब्ला नोंथाङाथ' बिपिएफआव थानानै जोबोद गोरोन्थि खालामबाय ना आं गोरोन्थि खालामाखै इउपिपिएलआ नै मोनसे नों उदाहरन नाय आंबो मोनसे समाव थांनायफोरनि बिसायख'थिफ्राव बा जोंहा एमपि इलेक्सनानो जा एमएलए इलेक्सनानो जा बिटिसि इलेक्सनानो जा मोनसे गिदिर गिदिर मोनसे सोलायनाय लाबोनो नाजादोंमोन बिसोरो ओरैबायदि बर' रायजो राजाफ्रा ग्लोब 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 ओंखारजोब्बाय न'खराव जुदि 10 जन दंब्ला 10 जनबो भिसिडिआरआव ओंखारबाय बा इउपिपिएलआव ओंखारबाय सानबाय आङो इउपिपिएल बा भिसिडिआरआनो एबा सरकारखौ दासिगोन बिसोरनो देरहामारसिगोन नुबाय एन्सारा 0 7 जनल' बिसोरो 7 जनल' एमसिएलए दैथायहरनो हाबाय गतिके दिनैनि दिनावबो जे बिसोरो रायजोनि गेजेराव हाबनानै मोनसे सोलायनाय लाबोनो नागिरदों बे मिसा खोथा हाया दिनैनि दिनावहाय हाग्रामा एबा बिपिएफ दोलोखौ फेजेननो हानाय क्षमताया गैया ना बिपिएफनि सायाव गोबां अजद दङ जाख्ल'नायनि अजद गोबां करापसन जादों दा बेखौ नोजोर होनानै माने बिटिआरनि सुक्तिखारि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउपिपिएल दल दामबाय थादों रायजो राजानि सिगाङाव रायजो राजाया फोथायनाय फैदों बे हिसाबै नुनोबो मोन्दों गोबां माने मानसिफ्रा जायफ्रानाखि बिपिएफआव दङ बिथांमोननि मानसिफ्रा माने न' बां लुदों जौगासारनाय फैदों ना रायजो राजानि जौगासारनाय फैयाखै बे अजदा फैबाय थादों जायनि थाखाय रायजो राजाया बे खेबाव इउपिपिएलनो भट होगोन ना होनना बेथ' जानो हाया मालाबाबो जानो हाया मानो खारो जानो हाया नै मिथिबाय बिसोरो बिपिएफ दोलोफोरनि दायखौ गोबां नुदों बिराद जाख्ल'नाय नुदों जिहेथु जाय मावोब्ला बिसोरनि गोरोन्थिखौ नुखागोन गोरोन्थिखौ बुंनो हानाय लामाया थाखागोन खिन्थु जाय मावाखै बिनि गोरोन्थिखौ नुवा दिनै बिपिएफ दोलोआ मावगासिनो दं गोबां दिननिफ्रायनो मावगासिनो दिनैबो मावगासिनो उनावबो मावलांगोन बिनि गोरोन्थिखौ नुबाय थागोन आरो बुंनो सहज बाथ्रा बियो उमुगाव ओरैबायदि स्किम लाबोदोंमोन उमुगाव ओरै दंमोन बिसोर नानानथा पाब्लिकनि गेजेराव रं मेसेज होनो एक्सपार्ट दिनैनि इउपिपिएल दोलोआ रायजोनो रं मेसेज होनो एक्सपार्ट आरोखि गतिके गावसोर जेब्ला बे बिबानखौ लानानै मावगोन जों जिबायदि मावदों बिनिफ्राय आरो गाज्रिसिन मावगोनखौ जों नुहुरखादों गासै गतिके बिसोरनि सभासरिखौ आंहा मोनथिनो बाखि गैला मोनथिखाजोबगौ दिनैनि दिनाव नै बिसोरथ' आंथ' दा फ्रेस केन्डिडेट सासे एबारसो ओंखारजेनदों बिसोर आंनि मोनसे गाज्रि माबा लाबोखाबायानोसै इलिगेसन लाबोखाबाय आंलायनो हाग्रामा सारनो 1 कौटि थाखा होनानै टिकेटखौ लादों जाय मानसिया टिकेटखौ लाया होननानै खारखोमाबायदों बेबायदि मानसिखौ बिसोरो 1 कौटि थाखा होनानै टिकेटखौ लानानै इलेक्सन गेलेदों गतिके बै 1 कौटि थाखा निजेनिखौ खामायग्रोनानैसो रायजोनि खामानि मावगोन होननानै बिसोर बांसावदों बे 1 नाम्बार आरो 2 नम्बराव मोनसे लाबावबाय पानबारियाव मोनसे बिराद गिदिर जा कालि मन्दिर गायसनदों बे बुंनो थाङोब्ला आंनि माने आं बिनि मैखोम बिबानगिरिमोन बे बिबानगिरि हिसाबै आं कालि मन्दिरखौ दिनै फुलफिल खालामबाय कमप्लिट खालामबाय आनिफ्राय जोंनाव फार्स्ट अडिट सेकेन्ड अडिट जाबाय खिन्थु बे मोनसेया भुल जादों जोंनियाबो जोङो थार्ड अडिटखौ होस्लाबनो हायाखै खिन्थु थार्ड अडिटखौ होस्लाबनो हायैयावनो दि बिसोरो आंखौ कालि मन्दिरनि थाखाखौ जाखोमाबाय ओरै खालामजोब्बाय होनना बुंनाया बिराद रं जादों दिनैनि दिनावहाय अडिट खालामनायाव खालामखागोन अडिट खालामोब्ला आं बै कालि मन्दिर कमिटिनाव मोननांगौसो जागोन खारन बेयाव आं गोबां जेरैहाय बाउन्डारि वालखौबो आंनि थाखाजोंनो आं बानायदों बेयाव मथा-मथि 40-45 केजिनि जिथु गाथि गोमोग्रा बेखौबो आङो दान होदों बे बेलायाव बिसोरो आंनिखौ बेबायदि मुं सुनानै रायजोनि गेजेराव हाबनाया खोब दुखुनांथाव बाथ्रा आरोखि आरो बेल' नङा
माखासे इरिगेसन स्किमनि खोथायावबो बुंबाय बिसोरो इरिगेसन स्किमा बे दै होनो हायाखै नंखाय स्किम मावनानै थाखा थगायनानै जादों बौलाजार बान्दोआबो सुन्दर हिसाबै दै मोननानै दं जोंहा सादुफारा गामियाव बान्दो गोलाव होननाय मोनसे स्किम दं बेबो सुन्दर हिसाबै दै मोनदों उदाहरनसै जोंहा बलांगुरि माबा होनो बेखौ लावगावआव दारांगा सुइस गेट बेखौबो आं बानायदों सुन्दर हिसाबै दै मोनगासिनो दं दैसुंगुरियाव मोनसे सुइस गेट बानायदों दैसुंगुरियाबो सुन्दर हिसाबै दै बाहायगासिनो दं रायजोआ बेनिफिट मोनगासिनो दं बबेया आनसाक्सेस जादों नोंथाङा ठेकेदार हिसाबैहाय जिखिनि खामानि मावनायनि खोथा बुंनाय जादों नाथाय ठेकेदारफोरखौ फोथायनो हायैबो दङ मानो होनना बुङोब्ला गोबां स्किमफ्रानो गोग्लैसोनानै थादों मावफुंनाय जायाखै नोंथांनि बेलायावबो गोबांथार स्किम दं होनना बुंनाय जादों मावजोबाखै ना मावजुबिया जाहैबाय रानिं सोलिगासिनो दं जोंनियाव मोनसे दं दा फैसोन गाथोन होननाय फैसोन गाथोन स्टेट गभर्नमेन्टनि स्किम बियो मथा मथि बियो 10 crores एसे बारा आरोखि बे अलरेडि रानिं सोलिगासिनो दं गतिके बे रानिं सोलिबाय थानायखौ आनकमप्लिट बा होनो हायाखै होननाया बे जोबथि होनो आरोखि नोंथाङा मानास सेरफां बियाबनि जेंनासिन होनो माखौ नागिरो जोंनि मानासाव जेंनाया जाहैबाय मेइनलि आबादारियाव बांसिन जों गुरुत्व होनांगोन जिहेतु मानास सेरफांनि बांसिन मानसिफ्रानो 85% आबाद मावनानै जाग्रा गतिके दिनैनि दिनावहाय बिसोरखौ जों इम्परटेन्स होनांगोन आबादनि बेलायाव आंहा मोनसे सिमां दङ जिहेतु आङो राजनितियाव हाबैनि सिगांनो आं आबादारिफोरजों नांफादनानै बिथांमोननि सहाय सहयोग बा हेल्प होनानै आं गोबां आबाद मावहोबोदों आरोबाव आङो जुदि देरहाखाङोब्ला बे खामानिखौनो मावनांगोन सेथियाव आं बेखौ साननानै लादों आरोखि दा नैथियाव जोंहा मेइनलि जे जोंहा माने चिरां डिस्ट्रिक्ट आरो बाक्सा डिस्ट्रिक्ट आं बे खोथाखौ बुंबाय थादों जेरै कानेक्टिं रड बे बुस्थुखौ जों खालामथारनांगोन मावथारनांगोन जिहेतु जोंहा बाक्साजों मोनसे मोजां सोमोन्दो दं थांलाय फैलाय गतिके हान्था मेलाया जेरैहाय आइलाबि बाजारजों गोबां खेथि जायो बा बै जा आमलाइगुरि बे माखौबो गोबां खेथि मावबाय बिनि थांलाय फैलायनि लामा हान्था मेलाया जुदि थिग जायोब्ला आबादाव बांसिनै जौगाखांनो हागोन आं बेखौ नुहुरदों आरोखि बेजों लोगोसे ओनसोलनि माने डेभेलपमेन्ट जेरैहाय पानबारियाव मोनसे जोङो साब डिभिजन जों लुबैबाय थादों जे सुक्तियाव गैयाब्लाबो हयथ' जों बेखौ माबा मोनसे खायदाजों बिख'नानैब्लाबो पानबारिखौ साब डिभिजन खालामनो हायो नामा बेखौबो लाबोनायनि बेबस्थाखौ खालामगोन आरोखि बिपिएफखौ गाज्रि मोननाय भटारफ्रा गोबांथार जाबाय हिसाबै बिपिएफआ मानास सेरफाङाव जेननायाथ' फाक्का थारमाने नोंथाङा जेननाया फाक्का आरो सुरेश ब्रह्म होननाया बिथाङा सुरेश दैमारि बिथाङा इपिपिएलनि बिजाथि आरो बिथाङा गोबाव सम आगोलनिफ्रायनो माने इपिपिएल एबा पिसिडिआर बिनि आगोलाव बिपिपिएफमोन बेनि बिजाथि बिथाङा जाबोबाय थादों बिथाङा जोबोद एक्सपिरियेन्स दङ बिथाङा इलेक्सननि नाथाय जेनबोबाय थादों अब्लाबो बिथाङा जोबोद माने गुवार गोसोनि मानसि आरो गोथार गोसोनि मानसि बिथांनि सायाव दा फोथायनाया गोबांथार फैदों बे हिसाबै बिथाङा देरहानायनि समावबोनाया बारा जादों बेराफारसे बिजेपि बय केन्डिडेट दङ बिजेपिनि केन्डिडेट शिबनाथ ब्रह्म बिथांखौ बिटिसिनि चिफ जागोन बुंनाय जादों बिजेपिया सरकाराव फैयोब्ला सरकार दानो हायोब्ला होमबा नोंथाङा माबोरैहाय बिपिएफनि जानानै केन्डिडेट जानानै देरहागोनखौ नोंथाङा बुंनो नागिरो दिनैहाय इउपिपिएल बा जा सुरेश दैमारिया आंनिनो लोगो आं बिथांमोनखौ मालाबाबो आं गामियावबो प्रसार खालामनायाव बुंदों केम्पिंआव बुंदों बिथाङा आंनि लोगो आं बिथांनि सुथ्रु नङा आं बिथांनि फंसेबो बिरोधि खोथा बुंनानै थाङा आं बेखौ बयनिबो सिगाङाव बुंबोदों नाथाय बिथांमोना आंनि बिरोधि बहुद बुंदों आं दहायनो बुंखांबाय बिसोरो गोबां रोखोमनि राजनितिकखौ नामखौ सोलायै नाजाबोबाय मोनसेबो साक्सेस जायाखै दिनैनि दिनावबो इउपिपिएलआ देरहाया होननानै रोखा मोनदांखाबाय आरो बिसोरो दाख्लै जितु नमिनेसन आंनि जितु नमिनेसन बे नमिनेसनावनो आंनि फिक्सारा ओंखारखाजोबदों
रोजा रोजा मानसिया आंनि जानानै नमिनेसन हैदों गतिके बै नमिनेसन हैनायनि उनावहायनो बिथांमोना एसे गिनाय फैदों आरो अलरेडि आंनो मेसेजआ फैगासिनो दंखायो जे BPF दोलोनि धनन्जय बसुमतारियानो एबार देरहासिगोन रोखासै बेखौ बिथांमोनहा मोनदांबाय अलरेडि सोरबा सोरबा आंजों शेयारबो खालामबाय बिसोरनि UPPL दोलोनि हान्जाफ्रा शेयारबो खालामबाय जानाय नङालै जोंनिया जानाय नङालै होननानै अलरेडि साफा सानै मानसिया बुंनानै स्रोद स्रोदै आंजों माने सथमखाबाय आरोखि माने हाबफैबाय आरोखि आंनि दोलोआव उदाहरन हिसाबै दिनैनि दिनावहाय मानास सेरफाङाव UPPL दोलोनि मानसिया मथा मथि 200+ फेमिलि आंजों दिनैनि दिनाव हाबबाय आरोखि जइन जाजोब्बाय बे रोखासै आनिफ्राय नोंथाङा सोंदों BJP दोलोनि शिबनाथ ब्रह्म बिथां नंगौ आं मिथिगौ बिथाङा सासे खमथाशालि सासे लिडार बेखौ आं मिथिदों मोनसेब्लाबो मोनसे आङो बे ओनसोलाव हाबनानै बुंदों मानसिफोरखौ बिसोर खोथाखौ मानिदोंबो जिहेथु समयसाया मानास सेरफांनिसो जोंनि मानास सेरफांनिसो समयसा गतिके बिथाङा बै गसाइगाव थानानै बै गुवाहाटियाव थानानै जोंनि मानास सेरफांनि समयसाखौ बियो सुफुंजोबनो हानाय नङा आरो जों बियो बे मानास सेरफांनि भटार्सफोरजों रायजो राजाफोरजों शेयार खालामनो बिथाङा सम मोननाय नङा गतिके बे गोजाननि मानसिखौ जों दुखुनि सुखुनि जों मोननाय नङा नांगौब्लानो जों बिथांखौ मोननाय नङा गतिके जों बिथांनो भट होनानै जों दिनैनि दिनाव सान्थि जानो हाया बे मेसेजखौ आंनोबो होदों आरो आंबो होदों बिष्णुपुर एरियायाव शिबनाथ ब्रह्मआ बिटिसिनि चिफ जागोन हिसाबै जायगानि बे बियाबनिनो चिफ जागोन हिसाबै बे जायगानि मानसिफ्रा बिथांनि फारसे ज' थांगासिनो दं बोरैहाय शिफ जानोब्ला बिसोर देरहानांगोन 23 बिथांमोना बिजाथि दैखांदों 23 सा बिजाथि दैखांदों 21 सा नांगौ सरकार दानो थाखाय जुदिबा गावसोरनि केन्डिडेटफ्रा साफिसियेन्ट फैया अब्ला बिथांमोना गण सुरक्षा पार्टिनि सहाय लागोन UPPL नि सहाय लागोन एबा BPF नि सहाय लानो हागौ होमबा शिबनाथ ब्रह्मआ देरहागोन देरहाया शिबनाथ ब्रह्मआ देरहाया सरकारानो जागोन BJP नि सरकारथ' जानोनो हाखाया दा बबे अंकआव जागोन होनना बुंखो नोंथाङा 20 सा नांगौ 20 सा नांगौ बिथांमोना खोब देरहाबा सासे बा सानै देरहागोन BJPआ सासे बा सानै बिनि बादै प्लास जानोनो हाया सासेया नोंथांनावनो देरहानाय जाबाय देरहाया आंनियाव देरहाया आंनियाव देरहानो हानाय बिसोर अंकआनो गैया मानो होनना बुङोब्ला बिथांनि दिनैनि दिनावहाय जोंनियाव मानास सेरफाङाव मुस्लिम भटार्सआ खम नङा बे मुस्लिम भटार्सआ दिनैहाय 80% मुस्लिम भटार्सआनो दिनै आंजों सापर्ट दं माने BPF नि केन्डिडेट धनन्जय बसुमतारि सापर्ट दं बिथांमोना केन्डिडेटखौ गोबां मोजां मोनदों किसुमान ओरैबायदि दंबावो BPF दोलोखौ मोजां मोनाब्लाबो केन्डिडेटखौ मोजां मोननानै दिनै आंजों फैदों बे बेलायाव आहा साननांगौनि खोथायानो गैया आं देरहाखागोन आरोखि मानास सेरफाङाव ओमफ्राय BJP नोथ' मुस्लिमफ्रा होखाथारा आरो लोगोसेयै जोंहा जोंनि बे ओनसोलाव असमियाफोर दं असमियाफ्राबो BJP नो भट होआ दिन्थिनायाव बिसोर खा बिरोधि खानि थाखाय जे उल्थां फाल्थां जादों बे बेलायावबो बिथांमोना BJP नो भट होनाय नङा जेरै बिथांमोनाबो आंखौ सापर्ट खालामबाय थोंजोंबो खालामग्राबो दं इनडाइरेक्टलि खालामग्राबो दं बिनि बेलायाव सन्देहनि खोथायानो गैला बर'नि भटखौ नोंथाङा थोजासे मोननाय नङा बर'नि भटखौथ' आं 50% मोनगोन मानो मोना 50% मोनगोन आं मोनथामाव गावगोन BJP BPF UPPL BJPआथ' बर'नि भटखौ 5% मोनगोन 5% बारा मोना गण सुरक्षा पार्टिया देरहालांगोन देरहाया मानो होनना बुङोब्ला थांनाय बारावबो बिथांमोना देरहाबोदोंमोन अनाबराव देरहादोंमोन थांनाय बाराव ना MP हिसाबै देरहादों नङा MCL हिसाबै नोंथांमोननि मानास सेरफां देरहादों नंगौ अटिं हाज'नि बेलायाव बुंदों दिनै अटिं हाज'आ BPF खौ रायनानै बर'खौ रायनानै देरहाबोनाय मानसि बै समाव जितु अनाबर नालाय अनाबरनि रायनायाथ' BPF खौ आरो बर'खौ रायनायमोन नङा होमबा दा बिथाङा बे देरहाबोबाय देरहानानै
बिथाङा गावनि भटार्सफोरखौ जोगारनानै BPF दोलोआव हाबहैबाय नैबे बेलायाव मानास सेरफांनि समस्थिफोरनि जितु बिथांनि भटार्सफोर बिथांमोना रागा जोंदों जों BPF नि खामोन BPF नि बोखावनानै जोंखौ अनाबरआव लांदों अनाबरआव भर होनानै गावहा देरहानानै BPF नि सिटखौ लाहैदों गतिके जोङो एबार बिनि थ्रुयै थाङा जों थोंजोङैनो BPF नाव हाबगोन जों BPF नि मानसिया BPF नाव थाफिनगोन जों होननानै बिथांमोना दिनै बे खोथाखौ आंनो खोन्थादों बे आरोखि सुभाष बसुमतारी बिथाङा खेबनै बे बिटिसि बिसायख'थियाव देरहादोंमोन MCL जादोंमोन आरो बिथांनि जोबोद हल दङ बिथाङा बे खेबाव टिकेट मोनैनि खुद्रिनाय दं बिथांजों गोबांथार BPF नि सापर्टार दं बिथांनि सापर्टार नोंथांनो बरायनाय नङा मानो होआ जिहेतु सुभाष बसुमतारी आं बिरिदि नङा बिथाङाबो आंनि बिरिदि नङा बिथाङा टिकेटखौ बिदोंमोन नंगौ माबा मोनसे खारनाव चिफ सारा बेनो होथ'वासै नों थाथ'दो होननानै बिथांखौ बुजायनानै दोनदों आंनो हरदों जिहेतु एक्जिस्टिं बिथाङा बिजनि जिल्ला BPF निनो आफादगिरि दिनैनि दिनावहाय बिथाङा खुद्रिनायनि खोथा फैया आरो बिथांनि जायफोर भटार्सफोर दंमोन आगोलनिफोर बिथांमोनाबो बिरोधि जानांगौनि जुक्ति गैया दिनै आंजों दंजोबो दिनै सुभाष बसुमतारीयाबो आंजोंनो केम्पिं खालामदों बेयाव आलदायै खोथा सिन्था खालामनांगौ जेबो गैया आरोखि नोंथाङा होमबा देरहाथारगोन देरहागोन देरहायाखिसै मा खालामगोन बे प्रश्नआनो नङा जेनबाय नोंथाङा आं माबा मोनसे खारनाव जेननायखौ लाब्लाबो आं समाजनि खामानि मावगोन बे खोथा सैथो ना आघात नांना थागोन जेबो नाङा आंहा जेबो आघात थाया आं समाजनि खुला हिसाबै आं समाजनि खामानि मावगोन नोंथाङा जोबोद साक्सेसफुल बिजनेसमेन साक्सेसफुल खेतियक साक्सेसफुल कन्ट्रेक्टर नोंथाङा बदनाम जानो थाखाय पार्टियाव हाबफैबाय दुखुनि बाथ्रा पार्टियावथ' बदनामा थाखायो स्वाभाबिक खोथा आरो नोंथाङा जेननायनि उनावहाय मानसिफोरजों नोजोर होजानाय नंला मानसिफ्रा नोंथांखौ रायजो राजाफ्रा नोंथांखौहाय माने खमता लुबैनानै सानसिगोन नोंथाङा ओरैबायदि डिप्रेस जानोसै नोंथाङा बायजोआव ओंखारनोनो साहस जानाय नंला नोंथांनि जेनाखि केरियार नोंथांनि जेनाखि बिजनेस नोंथांनि खेथि खालामनाय जेनाखि माने इच्छा आरो माने स्प्रिहा गोहो केपासिटि गासिबो दैयाव गोजावलांजोबसै ना गोजावनाया नङा आंहा मेन पावार दं जिहेतु आंनि आन्दाराव मेनेजारफोर दं आं कन्ट्राक्टर लाइनखौ मावनो हाया बेबो थिग खिन्थु आङो दिनैहाय आबादखौ दं सासे MCL जाबाबो सासे EM जाबाबो मावनो हागोन आंहा जितु डायरि फार्म दं आं बिभिन्न माने इन्टिग्रेटेड फार्मफोर दं आं बेफोरखौथ' सालायलांनो हागोन आंहा एभेलेबल फिसारि दंखायो नोंथाङा टाइमफोर मोननाय नङा आं मोना मेनेजार दं बेथ' सालायनो हागोन आरामसे आं बेखौ बावनो हाया आं जेसेबांखि मन्त्रि MLA जाया मानो आं बबे पजिसननिफ्राय फैदों बै पजिसनखौ आं हदाय गोसोखांगोन नोंथाङा कनस्ट्राक्सननिफ्राय गोबांथार दोहोन आरजिनो हादोंमोन क्रर थाखा नोंथाङा इनकाम खालामदोंमोन बे लामाया गोथैनोसै ना आंहाथ' आङो जिहेतु आंनो गोबांथार सम्पतिबो नाङा आंहा फिसा हिन्जाव सानै दं फिसा हिन्जावआबो गथ'नि इसोरनि अननायाव गोरों जाजोबखाजोब्बाय गतिके बे फोरोंनायानो बिथांमोननि सम्पति बेखौ आं सानना लाबाय बिथांमोननो जे गोबां सम्पति होलांनांगौ आं बेखौ सानाखै गतिके दिनाव आं सम्पतिनि सायाव बारा लबि गैला आरोखि जिखिनि दङ आंनि प्रजेक्टआव जाबाय आरोखि जोबोद मन'बल दं नोंथाङा जेननानैहाय गासैखौबो बावलांजोबबाय रायजो राजाखौ नोंथाङा दिनैनि समाव बुंदों जे खेतियकफोरखौ नोंथाङा माने फरवार्ड खालामनो नाजादों आरो खेतिखौनो नोंथाङा बेवहाय गाहाय बिथा होनना बुंनाय जादों 85% सुबुङा खेतिजों लोहाबो बुंनाय जादों नोंथाङा खेति बाथि खालामग्रा सुबुंफोरनि फारसे मोनसे माने माया दङ गोसोजों नोंथाङा बिथांमोनखौ बरायो सहायबो खालामबाय थादों होनना बुंदों नोंथाङा नाथाय लंकायाव थाङोबा बयबो राजा जायो राबन जायो नोंथाङा राबनखौनो जाहैगोन ना बे मालाबाबो जानो हाया आंनि बेलायाव आं बेखौ सानाखै दा जोंनियाव फानबारि ओनसोलाव मोनसे खोथा रायलायबाय थानाय जायो जोंहा जेब्लाबो जोंहा सानफ्रोमबो इभिनिं एसेम्बलि जायो फानबारि बाजार कमिटियाव बेयाव जोङो थोंजोङै जों रायलायो फानबारिखौ बोरैहाय मोनसे अन्नतम मोनसे जायगा हिसाबै जों सिनायथि होनो बबे लामाजों थाङोब्ला
बे खोथाखौ राव सावरायबाय थानाय जायोमोन आनिफ्राय आंनियावबो मोनसे सोंनाय दङमोन जे फानबारिखौ जौगाहोनांगौ जायोब्ला सेथियाव जोङो आबादारिखौ जोङो गेरेब खालामनांगोन आरो लोगोसे जोंहा फानबारिजों मोनसे नांजाबनानै थानाय नेशनेल पार्क पानबारि रेन्ज नैबे मोनसे हाग्रा दङ बे हाग्राया ओरैबायदि सुन्दर ओरैबायदि मोजां नांगौखिनिया बेयाव दंखाजोबो नाथाय बेखौ प्रिजार्भ खालामनाया सरकारा हेमेले खालामदों आरो बेखौ माने गुरुत्त होआखै बायदि आं नुदों आरोखि बेनि बेलायाव आं माखासे फानबारि ओनसोलनि इन्टारेस्टेड मानसिफोरखौ लानानै आं सम सम हाग्रा सिङावनो एवारनेस प्रग्रामबो खालामबाय थादोंमोन जे बोरैब्ला फानबारिखौ इनडेन्जारनिफ्राय जों मोजाङाव लाबोनो हायो नामा बबेबा प्रजातिया गोमालांनो नागिरदों जोंनि बे हाग्रानिफ्राय बेफोर बुस्थुखौ जोङो आरोबाव माने फाहामफिननो हायो नामा एभेलेबल खालामफिननो हायो नामा बे खोथाखौ सिन्था खालामनानै आङो मथा मथि 6-7 बारसो बेयाव एवारनेस प्रग्रामबो लादों आं निजेनो आंनि थाखाजोंनो आं लामा बानायदों आंनि थाखाजोंनो आं ब्रिज बानायदों आंनि थाखाजोंनो आङो किसुमान माने कनजारभेसननि खामानिखौ आं मावदों बेयाव आरोखि दिनै बिनि बेलायाव मोनसे अन्यतम हिसाबै सिनायजाहां जादों आरोखि जोंनि फानबारिया माने मानास नेशनेल पार्कआव भुयापारा बासबारि रेन्जफोरनि तुलनायाव फानबारियाबो खम नंला आरोखि गोबां प्रजाति नुसै दिनैनि दिनावहाय गोबां टुरिस्टबो फैनो आरम्भ खालामबाय नोंथाङा फानबारिनि खोथा बुंबाय थादों नाथाय नोंथांनि बियाबाव मानास सेरफां बियाबाव गोबांथार बियाब गोलैयो मानास सेरफांनि फानबारि ओनसोला जाहैबाय बे मानास सेरफां बियाबनि रुगुं सानजा रुगुंनि बाथ्रा नोंथांनि बुंनाया सोनाब फारसे दङ बिष्णुपुर बेदिनो दङ जोंहाय बर' बाजार आरो गोबांथार बियाबनि बाथ्रा दङ दा बैफोर ओनसोलनि डेभेलपमेन्टनि खोथा बेबो एकदम गोग्लैसोनाय आरो नोंथाङा बैफोरनि खोथाखौ सानस'हरनो हायाखै बै जायगानि सुबुंफोरा नोंथांनो बदनाय नङा जिहेतु नोंथाङा सानजा रुगुंनि सोनाब रुगुंनि आरो गेजेरनि भटारफोरा माब्लाबा नोंथांजों साबमिट जानाय नङा बे दिनैनि आं जिथु बुंदों बे जाबाय आंनि इलेक्सन गेलेनायनि सिगांनि बाथ्रा इलेक्सन गेलेनानै आं देरहाखांनायनि उनावहाय आं फानबारिनि खोथा सिन्था खालामब्लाबो जानाय नङा ओनथार आङो मानास सेरफांनि खोथा सिन्था खालामनांगोन आरो आंनि सिन्थाया थाबाय थागोन बिष्णुपुरानो बुं दिनै माबाखौनो बुङो जोंहा मा होनो बै अग्रं हादान खोथाखौनो बुं जोंहा बर' बाजारनि खोथाखौनो बुं दक्षिण माखारानि खोथाखौनो बुं बेखौ आङो समान लेभेलाव नायनो नाजागोन पलिटिक्सआव फैयोब्ला थगायनांगौ जायो होननानै गोबांसाया बुंनो नागिरो गोबांसा पलिटिसियानफोरा बुंनो नागिरो नोंथाङा दा समसिम सैथो खोथाखौ बुंबोबाय थादों गाबोननिफ्राय नोंथाङा नंखाय खोथा बुंनांसिगोन आंनि लेभेल आंनि माबायाव आङो बुंखादों आं मिसा खोथा बुंनानै थगायनानै आं भट बियाखै रायजो राजानाव आं सैथो खोथा होनानै भट बिदों होयो होआ बे नोंथांमोननि खोथा होननानै आं बार रायजोफोरनि बुंबोदों बे माबाखौ सोदोबखौ आं देरहाखांनानैबो बाहायगोन आं रावजोंबो मिसा खोथा होनानै मिसा जेन'ब्ला नोंथांमोननो आं ओरै होगोन नोंथांमोननो ओरै बानायगोन आं नोंथांनो गाबोन ओरै हरगासिनो दं समनिहा ओरै हरगासिनो दं आं हायै बुस्थु बे खोथाखौ मालाबा बुंनाय नङा आंनि खमथायाव जि दङ आं बेखौसो आं जाय बुस्थुखौ खोथा होगोन आं बे बुस्थुखौ मावगोनबो नोंथांनि ठेकेदारनि खामानिया मा जागोन थिकादारखौथ' मावनो मोननाय नंला मा जाबावगोन होमबा गोबां ससियेल वर्कनि बिदिन्थि दङ कनस्ट्राक्सननि गेजेरजों दङ होमबा बे साइडखौ नोंथाङा एरायबोनाय जायोब्ला जोंहा गोबांथार लस जागोन ससाइटियाव ना आंहा जिहेतु गोबां मेसिनारिज दं दिनैनि दिनावहाय कनस्ट्राक्सन लाइननि जितु मेसिनारिफोर बेफोर दंखाजोबो हयथ' आं सोरनोबा बेखौ हेन्ड अभार खालामनानै होनांसिगोन सोरबा सालायथोंसै आंथ' हानाय नंला आयेना आंखौ थोनला बे आरोखि गोबां बाथ्रा जों सावरायबाय आरो गोबांथार दंबावोमोन जोङो नोंथांखौ आरो दिगदार होनो लुबैयाखै नोंथाङा उन समावहाय आरोबाव जोंनो सम होबावनो हायोब्ला जों सावरायबावनि दा नोंथांजों गोजोननाय होदों आरो बे मुखुब समाव जोङो मिजिं खालामबाय जे नोंथाङा रायजो राजानि गेजेराव हाबफैगोन रायजो राजाया नोंथांनो भट होगोन आरो देरहासारनायखौ लाबोगोन मानास सेरफां हालामनि जौगासारनाय नोंथाङा लाबोनो हामारगोन देरहाबोनायनि उनावहाय आरो
बिटिसिनिनो सासे बिदिन्थि होजानाय एमसिएलए जागोन होनना जों मिजिं खालामबाय आरो जों दिनैनि बे सावरायनायखौ बेवहायनो फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय।